आया जाम्बाफोर आंलाय मैयानो बुंखादों माथो दिनैनि लकेसना बहा जागोन। आच्छा नोंसोरो एक्टर एक्ट्रेसफोरखौ लायना लायाखै गारिजों? आं थांगासिनो दे जाथ'। डाइरेक्टरानो दाबो मोनफैयाखैब्रा केमेरामेनाबो बहाबा बेरायफुजायो लोंनासो थाहैबाय खोमा। फैदो। लरग'दि आं थांगासिनो होनदोंना आरो बै मेकआपमेनखौ बुं माखासे आर्टिस्टफोरखौ मेकआप खालामलांबाय थानो हो। नोंल' फैदो। नै आं दानो सहैसिगोन दोनथ'। गुबुन खामानि गैला नोंहा? खामानि गैला? खामानियावथ' थांहांदो आरोलै। माबा मुरानि खामानि बे माबा मोनग्रांनायखाय सेंग्रा गोरलै बायदि मोनाखै बे। देखो नोंसोरजों जायालै मोननायजोंलाय मा बाथ्रा नामखौथ' खामायनो हादोंना सामथाय डाइरेक्टर। मोनजागोन नों बे नामखौल' लानानै जायाफ्रामा। मोनजायाखै खियाखौ मोनजायाखै रानाथ' थानाखैना र' साला फिल्मखौल' रिलिज खालामग्रोनो हाथोंलै बेसे रग' ज्राव फैसा फैगोन गम दं। जायां नोंनि फिल्म बानायनानै आरजिनाय रांखौ। मोसौ गोथै गोजासोलै नोंसोरो कालसार होननाय बुस्थुखौ जेबो मिथिया नोंसोरो। नों बुजिग्रालाय माथो दिनैसिमबो जेबो खालामनो हायाखै। अखा नायब्लानो प्लट गान बाजना मा नांगौ मा नाङा न'खराव बेखौ दिस लादों बिदिनो देरहासिगोन नोङो। थांबालाय थांथोंसै आरोलै नोंसोर कालसार होननाय बुस्थु जेबो मिथियालै मा मुंग्रा मिथिगौ नोंसोरलाय। जों A to Z मिथिगौ। कालसार इज दा मेन बुस्थु इउ नो कालसार इज दा मेन बुस्थु। इफ दा कालसार इज डेभेलप देन आई विल नामदांखा हो जाएगा मिथिबाय मोसौ गोथै साला। दे नोंनो मोसौ गोथां बान्दर साइसखौ लाना खोब देखायनोसै बे। आं डाइरेक्टर आंसो गेदेर खोब देखायनोसै बे एक्ट्रेसफोरनि सिगाङाव। नोंहालाय बेफोरखौलाय मा खरसा जानांगौ जाखो? आरे यार आं डाइरेक्टर आंनि बिथोन होनाय बायदि आर्टिस्टफोरा मावखानांगोनखाना। एक्टरखौनो जादों नामा नोंलाय? हाइट थाथा बुद्रां पटल साइज पटलसो मानसियानो एक्टर जानो खोब आखा थायाखै बे। एक्टर जानोलाय माथो गेदेर बाथ्रा साला एसे बोरायमोनब्ला आरो हाबा जागौमोनब्ला जाखागौमोन आङो। नोंसो साला आंखौ डिस्टार्ब साला आरे माबा सन्देह माबा आरे खालामनानै जेरावबो चान्स मोना साला। दाबो जा दाबालाय बेसेथो बोरायदों एक्टर बादि नुखायो दा आंखौलाय। बिमा आं धर्मेन्द्र नों हेमा मालि आरे केमेरानि सिगाङाव जों मोसालाबायनानै 1 2 3 एक्सन केमेरा होनबानो जाब्रबनायानो। नोंनाय खोथानाय एक्सननि उनाव केमेरा जायो। बुंफ्लांदों फाग्लि बेलाय गावबागाव स्टाइल। आं ओरै बुंबावसो 3 2 1 आर्टिस्ट रेडि केमेरा लाइट एक्सन दिं ट्रां टुडु जाबायानो। खोब जानाय बायदि मोनसा बे। जायोब्रा बिमा जायो स्क्रिप्टआ जियानो जाथों आं फिल्माव डाइरेक्सन होनांगौब्ला खोथायानो गैया सुपार दुपार हिट जाखाब्ला जोबगोन। सुपार से उपार डाबल इन्टारेस्टेड हेभि इन्टारेस्टेड अयथासार मजायानो बेलेग जाखागोन नायबाल दा नों। नै आबौ टपसो थांबा हामगौलै मोजांसो मोनथारगोन आं। नों बिमा मा उसुदा बाथ्रा बुंथेबाय थायोब्रा खुजाथ्रानो मा फाग्ला फ्लप थांलाबायनो। आं डाइरेक्सन होगोन ना मा टेनसन लादों नोंलाय। एवार्ड मोननाय खालामगोन आं मिथिबाय देबार नायबाय था नोङो। फाग्लायाबो ना नोंसोरनि फिल्मखौ आंथ' नायखाया। नुवाखै देखो नुदोंना हिनजावानो जुदि सापर्ट होआब्ला सोर फाग्लाया नायनांगौ जाखो सोर सापर्ट खालामनांगौ जाखो। माथो होनबा जायाफ्रामा जोंलाय बेखायनो बाला अरजायालै नोंसोर नायाबाबो। र' साला अस्कार एवार्ड मोनलायनाय फिल्म बानायगोन आं र' देबार र' साला बेस्ट डाइरेक्टर नाम लानासो गारगोन आङो। थांदो सामथाय लाफाथ'गा साला खोनासंनो बाथ्राबाय आङो। थांसैलाय केला नोंसो गोबाव खालामदों आंखौ रायलायनानै। नोंखौ दानो अख्रा खाला। आर्टिस्ट रेडि ना? आंना अलरेडि अके। आच्छा एक्ट्रेस नालाय? दे आंनाबो जाबाय सार। आच्छा ठीक আছে बारु। आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्सन दिं ट्रां टुडु लागावदोसै। आया मा जाखो? बै नों मोद्लाया गेजेराव बुंथेना होनानै। सिरि था नोंबो। दे माबा जागोन दे। दे आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्सन बुंदेरना होबाय थायो माबा। ओमफ्राय मोद्लाखौ दानो खेवसेलां दानो गेजेराव मा घन्टाखौ बुंथेना होबाय थानांगौ। आंलाय लागाव एक्सनसो होनदोंमोन दा।
नोंखौनो दानो एक्सन होगोन आं मिथिखा रेडि रखर जेबो बुंला आङो दे आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्सन हायनारि आं नोंखौ मानो एसेबां अयथासार मोजां मोनो आं मिथिया नाथाय नों खिन्थु आंखौ गारोब्ला बुहुद दिगदार जायोगा आं बेखौ खनथे बुंखादों हायनारि आं नोंखौ दाबायदियाव मोनाब्ला फाग्ला जालांगोन अयथासार फाग्ला जालांगोन आरो आं मिथिनाय नङा नों आंखौ गारोब्ला आङो मोसौ सार हगारनाय बायदि गलि गैजायै बायदि आं जेराव मेराव थाग्ला बायग्रा जालांगोन नों फोथाय हायनारि आं पसन्द जाथाराखै एसे दाखु स्टाइल जादों हा मिनिनायफोराबो एसे दाखु स्टाइलनि मोनदों ओमफ्राय एसे एक्सप्रेसनखौ मोजां खालामदे अके अके सार थिग दं आच्छा आर्टिस्ट रेडि रलिं केमेरा एक्सन मोजा लागाव बे मैलाखौ दा जोसिला जोबसिगोन नों दानो आं एक्सन बुंबाथाय गेजेराव जेबो बुंथेना होनो नोंखौ दानो आच्छा दे दे बालायलांबाय आङो केमेराया रेडि दंखायो दे डाइरेक्ट एक्सनाव फै हायनारि आं नोंखौ मानो एसेबां मोजां मोनो आं मिथिया खिन्थु नाथाय नों आंखौ जुदि गारोब्ला बुहुद दिगदार जायोगा होनखादों इदिमोना सार तारिका एसे मोजां खालामलै केमिस्ट्रिखौ मोजां खालाम अके सार हायनारि आं नोंखौ मानो एसेबां मोजां मोनो आं मिथिया खिन्थु नाथाय नों आंखौ जुदि गारोब्ला ना बुहुद दिगदार जायोगा बुंखादों आङो जालालै आं जोंबायलै आं बोरैबासो मोनजोब्बाय खाबो जाया प्लिज सार रिसर्ट दे प्लिज दे दे बेनो लास्ट चान्स बे बाराव जायाब्ला एक्टर सिदाव गैया नोङो दे लास्ट चान्स लागाव एक्सन हायनारि आं नोंखौ मानो इसिबां मोजां मोनो आं मिथिया खिन्थु नों आंखौ गारोब्ला ना बुहुद दिगदार जायोगा बुंखादों आङो दै आरोलाय मा खर'नि लेडिस टाइप जालायखो बेलाय मोनसेबो मोजां सर्ट जाया मा घन्टा जानोसैलै माथो सार प्लिज रिसर्ट प्लिज वान मोर चान्स सार प्लिज लागे आंनि किडनिखौ फाननानैबाबो नोंनो फैसा होफैगोन आंखौ बे फिल्मनि एक्टर बानायथार प्लिज सार फाग्लालै नोंबो किडनि फाननानैबाबो एक्टर जानोसै होनबा नोङो माथोब्रा जेरावबो चान्स मोनथाराबालाय माथो दे सार खेबसे रिसर्ट लाबावथार दे सार जायाबो जाया खर' गुदुं मोनलायलांबाय आं केला दे सार दे बार लास्ट फाइनाल शट दे फाइनाल दे एबारनिफ्राय नो मर चान्स जायाबाथाय डाइरेक्ट गेट आउट थफ्ला थफ्लि जुबाय खरखे निकाल जाओ दे डाइरेक्ट एक्सन केमेरा लागाव हायनारि आं नोंखौ मानो इसिबां मोजां मोनोथाय आं मिथिया खिन्थु नों आंखौ गारनांगौब्ला बहुत दिगदार जायोगा इसेबो जाथाराखै जादों खोमाथ' जानाय बायदि मोनोथ' आङो चल निकाल साला उदायाफ्रामा ओरैनो एक्टर लाफ्लांदोंमोन बेखौनो खिब्रुमा सासे एक्टरानो साला जानला माला गोदाव सोराव साला रोंगौ होननायखाय गोदान एक्टर लाबलायबाय थैसे फुद्दा साला सिगांनिफोरखौबो रिसर्ट लाफिननांसिगोन साला गोदान एक्टर जाबायना बुस्थुआ रोंगौब्रा आङो रोंगौ आंलाय माथो जानाय बायदि मोनो नोंसोर मा जायाखै होनबाय थायो साला आङो सोरां मन्जु सानजोबावदिया थियाटारफोराव खथ' 5 बोसोर गाहाम गाबोनाय मानसि आङो नोंनि बे थियाटार खुलागानाव गाबोनायफोरजों बे सिनेमाजों एखे जायो बुरबक खोब गावखिनाय एक्टर जानो मोनैखाय खोब गावनि मेगन सादों बेखायनोथ' जायाखै बुंबाय थादों दे थांदो गोदान एक्टर लाबोनांसिगोन जानाय नंला नोंजों सार प्लिज ना डायलगखौ एसे सोलायना होब्रा स्क्रिप्टखौ एसे सोलायना होबा हागोन खोमा स्क्रिप्ट सोलायनांगौ बेनो साला गावनो उरायखाया रोंखाया साला स्क्रिप्ट डायलग सोलायनांगौ बेनो माबा बा जामारला होनबा आंखौ एक्टर बोरैबा मोनजोबोलां आं थां
मोजां ड्रामा क्लासफोर लायग्रो थां मोजां एक्टिं मोजां एक्सप्रेसन देखायग्रोनो सोलोंग्रो थां थां साला एक्टर जानो गोसोथारमोनलै आङो फाग्ला बेबादिजों बोरै जानांगौ जाखो मा खालामनांगौ जाखो आंलाय दैजों जुबायलांगौ आं खि उरग्रा खिब्रमा साइजखौ लानानै एक्टर जानो होनबा जानो हायो सार खेबसेखिनिखौ नायबावजागोन नामा ओइ मेदला ओइ नोंनि सेन्देलखौ हरलाय सेन्देलखौ मानसिखौनो दुलाबाथाय खुबैनाय बायदि दब खुबैहरलायलां मानसि अख्रा खि जानाय डाइरेक्टरबा बिसोरलाय साला इसेबो इउसखौ सोनाय बुजिथारा आरो आंनि सानथामनि शुटिंनि हाजिराया मोनखानांगोन केला नै नोंनो मुरा हरबावगोन जों फैसा साला जोंखौ ओरैनो टाइम लस खालामनानै फैसा बिहर नों हरा बेलाय हराबानो नोंसोरनि फिल्मखौ एखेबारे फ्लप खालामजोबनो हायाबा नायबाय था नै लेवरायाबो नाया नोंसोरनि फिल्मखौ फाग्लायाबो नाया फ्लप थांखागोन नायबाय था बे मानसिखौ गादामलाय जोबनो गोसो जाबायलां सार ओमफ्राय दा आं मा खालामनांगौ नोङो ना नोङो बिदिनो मुर्ति बायदि दलद थाबाय थानांगोन दे है माबा आं बासजोबायहाय ओमफ्राय एक्टर गोदानालाय मालाथो फैगोन सार एक्टर गोदाना मैया फैगोन दे बियो मैयानो फैथारगोन सारा माबा फाल्थु खालामबाय थायोहाय एक्टर गोदान फैनि सिगां आंखौ नै नोंनि एक्टर सानना ला माने पार्ट टाइम माबा मा होनगोन बेखौ जारलासोलै सामथायजों ओइ हायनारि आं नोंखौ बेयाव ओरैनो आंनि एक्ट्रेस बानायनो आंनि माने बे फिल्मनि एक्ट्रेस बानायनो लाबाखै मिथिबाय गोसो जायोब्ला आं नोंखौ एक्टिंआ जायाखै माबा जायाखै होननानै होखारहरनो हायो नाथाय नोंखौ बे फिल्माव चान्स होनायनि मोननैसो जाहोन दं मा जाहोन सार जेबो ना उनाव मिथिगोन जेखियानो जा सार आंखौ बे फिल्माव जायगा होनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो आं बेबायदिनो इयुनाव मोजां गेदेर एक्ट्रेस जानो सानदों सार निस्सय जागोन अख्रे जागोन टेनसन लानाङा नैबे सामथाय डाइरेक्टर थानायाव सब हो जाएगा टेंशन लेने का दरकार नहीं मा बर' फिल्म बलिउड टलिउडनि एक्ट्रेस बानायनो हायो गोसोबा अके थेंक इउ सार जेखियानो जा एक्टर फैनो सिगां नोंजों आंजों बें माने सार माने मुनिथ' गैया जेनेबा माने रामलीला कृष्णलीला रामलीला होननाय माने बुस्थुआ बिदि आरो सारनि बाथ्राखौ हमनोनो हाया मोजाङै डाइरेक्टरफोरनि बाथ्राखौलाय बहा बुजिनो एसे इंगित इसाराफोरावनो मिथिखानांगोन साला बेयाव केमेरा एंगल लानायानो मोजां जायासै दग्रा खावाफोराथ' मोजां बनावगोसो रिस्कट लाबावनांसिगोन आरो मा दिनै शुटिं जागोन ना जाया सार मानो नांगौ नोंलाय सोंदोब्रा हा मिथिना होनबा मिथिबा माबा जायो नामा ओरैनो आरो एक्टरफोरा एसे बरिं जाथारोना बुस्थुआ आरो टिमाबो एसे गोदाव सोराव जालाबायो शुटिं गैयाबा ओरैनो जाहोगारनाय जाबाय थायो बे बाजेटनि खोथा दंना सार एसे खमावनो जागोन थाब फोजोबनांगौलै सार शुटिंखौ नोंहालाय मा खर'आव नांजादों नों माबा प्रडिउसार नामा बाजेटनि खोथा बुंनो केला सोंबाबो दायसो जालाबायलै मोजां बुंबा माबा जावजालाबायसो नोंहा नोंनि खामानिखौ मावबाय था दिनै शुटिं जाया बोथोरखौ नुवाखै नामा अखा हाहांनायखौ मोजांसो अखानि शट दंबो होखादोब्रा आसोल माबा सार डाइरेक्ट जाखागोन बे अखायाव शुटिं लानानै केमेराफोरा सिजोबलाबायनानै गाज्रि जाबा नों फरिगोन नों होगोन जेरैबो जारलालै आं डाइरेक्टर जानायबाथ' सप्तासेयावनो फोजोबगोन आं बेफोरबायदि फिल्मखौ सहज मोनदोर' नोंसोर साला सार आरो मोनसे बाथ्रा मोनलै एक्ट्रेसा मा एसे बाहादुरैबा आरो सानफ्रोमबो ना बेदर लुबैबाय थायो ना बेदर नङाबानो ओंखाम जानो नागिरा सार फाग्ला एक्ट्रेसफोरा इमान एटिटिउड इमान लेभेल नालाय माथो होखानांगोनानो ना जोंहा प्रडिउसार बाबु दङ मा टेनसन लादो नोंहा नोंनि खामानिखौ माव मा खर' साबाय थादों नोंलाय नै सार आरो मोनसे खोथालै देबारनि एक्टर गोदान फैनाया बारा थिग मोनाखै आं मानसिखौ एसे केरेक्टार लुज बायदि मोनदां माबा शुटिं जोब्बानो माबा एक्ट्रेसजों माबा स्टाफ माबा रायलायबाय थानो नागिरो आं हले खिन्थु मोजां मोनाखै दै सभाब चरित्रफोरखौ
दे जागोन नों बेफोरखौ मानो नोजोर होबाय थानांगौ जाखो आं डाइरेक्टर आं मेनटेन खालामगोन ना आर्टिस्टफोरखौ हो अके नों बारा बेफोरखौ बारा नोजोर होबाय थाना दै है सार अब्लाबोलै बोरैबा माबा लुकुर लाखाल माबानानै आरिनानै माबा जालाबायबा जोंहासो बरनानै थाङोलै सार अरे यार आं बेफोरखौ मेनटेन खालामगोन ना नों माने नों बेफोरखौ मानो खरस खालामबाय थानांगौ जाखो ओइ सार आरो मोनसे खोथालै आं सिगाङावनो बुंखादोंमोन ना आंखौ दाखु लिडारनि फिसालानि पार्ट लानायाव दोनदे दाखु लिडारनि फिसाला पार्टआव दोन आंखौ हिनजाव बोलाबायनाय एदावलाबायनायाव दै बरिया समायखाङोब्रा आंखौ अरे यार दे जाबाय दे जागोन दे बास सार मोनसे खोथा बावोमोनलै जाबाय होनदोंना माबा मोनसे खोथा आंखौ माबा कमप्लेन बक्स बायदि मोनदों नामा डाइरेक्टरानो माबा रागा बे फाग्ला बिदिबालाय बोरै जानांगौ जाखो खर' गुदुं खालामनोल' फैयो साला आंबा माबोरै खालामनानै माबोरै फिल्मखौ मोजां खालामनो हागोन माबोरै एवार्ड मोननानै बेस्ट डाइरेक्टर मोनगोन सानगासिनो नों नै एवरा मोनगोन नों बिदिबा एवार्ड खाथिया डाइरेक्टरसो नोंखौ र' समफ्लेगोन होन नोङो सारा दंना नोंसोरना दङ मामोन सारजों दसे लोगो हमनो हागोन ना सार मानसि फैदोंमोनलै मा मानसि खानाय गोलाव ना खानाय गुसुं खानाय गोलावसो फैनो हो होनबा जारौ हाबफैनो दों नोरै हाबफै मे आइ कामिं सार कामिन डाइरेक्ट सिदा कामिन थेंक इउ सार मा खामानि मा बाथ्रा मा खोथा डाइरेक्ट खोथा सार आंनि मुङा जोमैस्रि बर' बाक्सा मुसलपुरनिफ्राय फैदों एक्सुवेलि आं जोबोर एक्ट्रेस जानो गोसो आरोना उन्दैनिफ्रायनो बिराद गोसोथार एक्ट्रेस जानो बेखायनो नोंथांखौ फिल्म बानायगासिनो होननायखाय नोंथांनि फिल्माव माबाफोर केरेक्टार्सफोर मोनगोन खोमा होननानै फैदोंमोन सार अननानै सारा आंखौ एसे बबावबाफोर एसे एक्टिं लानो चान्स होदोंबा मोजां जागोन नामा मानोना आं जोबोर उन्दैनिफ्रायनो गोसोथार आंनि पारफरमेन्सखौ साराबो नायदो एसे आच्छा थिग दं दे जिरायग्रो थेंक इउ सार आच्छा जोमैस्रि होनदोंमोन ना औ सार दाथ' जों मावबाय थानाय प्रजेक्टआव मेन एक्ट्रेसखौ मोननाय नंला जोंहा अलरेडि एक्ट्रेस सासे दंखायो ओमफ्रायथ' जों आरो बेबायदिथ' जोङो गोदान आर्टिस्टफोरखौ जानला मोनला खाबु होनाय जायामोन थेवबो नेक्स्ट प्रजेक्टफोराव आं माबा मोनसे चान्स होनो हायो जुदि नोङो आंनि मोननैसो कन्डिसनखौ मानिनानै सोलिनो हायोब्ला मा कन्डिसन सार जेबो गिदिर बाथ्रा नङा जायखिजाया नों एक्ट्रेस जानो गोसोथ' पुरा 100% जागोन आं दं आं थानायाव जेबो टेनसन लायनायखा दरखार नहीं बेनि थाखाय आं मा खालामनांगोन सार जेबो खालामनाङा जास्ट नोङो एसे सेक्रिफाइस खालामनांगोन आरो आं नोंनि बडि स्ट्राक्चारखौ नायगोन एसे बडि माबाखौ फिगारखौ नायगोन एसे ओमफ्राय जास्ट माने जास्ट फिजिकेलि रिलेसन लाखिनांगोन एसे ओमफ्राय जास्ट बेखिनियानो आरोना आं बारा बुजिनानैनो मोनासै सार माबादि जाम्बि माने UNI एके लगे एटाचमेन्ट जानो हानांगोन माने नों आंनि गोसोनि लुबैनाय साननाय हनाय गासिबो माने सुफुंनो हानांगोन माबादिखौ सार तरेगा एसे जाम्बिबालाय बोरै एक्ट्रेस जानोलै स्मार्ट जानांगोन एसे सथ्रि बथ्रिबो देखायनो हानाय जानांगोन सरि सार बारा बुजियाखैमोन माने आं बुंनो नागिरदों मा गिभ एन्ड टेक माने नों आंनो माबा मोनसे होनांगोन अब्लासो आं नोंनो माबा मोनसे चान्स होनो हागोन दे सार जेखियानो जा आङो एक्ट्रेस जानो थाखाय गासिखौबो खालामनो हागोन सार अके बिदिसो जानांगौ बा सार देनजार दा खिन्थु नोंबो थान्दाया माथो बेलेगसो मोसौ बेखौबो खोनासंखुमालायबाय नामा नोंहा आरे सार इन्जुराबो खोमा थायो होननाय बाथ्रा दं वालाबो खोमा थायो आंनो इन्जुरासो खोथादों दा माखौलै सार नों जे बुंलांबाय माबा मोनसे होबासो माबा मोनसे होफिनगोन होननानै साला आंनो इन्जुरासो खोथाजोब्बाय नङा सेस आंनि मबाइलावसो रेकर्ड जाना थाफ्लांजोब्बायलै आरे माखौ रेकर्ड खालामदों जिखियानो जा सार नों बेफोरखौ उनाव मिथिसिगोन दे वाट्सएप फेसबुकफोराव भाइराल जानाय थांगासिनो सामथाइ डाइरेक्टरनि भिडिअ रेकर्ड आरे माबारदां दाननो होनबा आंखौ एक्टरनि पार्टआव होनांगोन एक्टर खालामनांगोन होनबा आंखौ जागोनथ' गयलालै सब गरबाब